लोगोफोर आं नै दा बानायनो नागिरदों धक्ला ओमफ्राय आं नैबेयाव सारायखौ रेडि लाखाबाय दै एसे दोनबाय ओमफ्राय नैबे स्टिमखौ होनानै आङो अरखौ लागायनानै दैखौ गुदुं खालामग्रोनानै लाग्रोनोसै लोगोफोर आं दा नै मोनसे गामला फिसा लाबाय आङो बर्तन ओमफ्राय बेयाव आङो खुरैथाम होबाय नैजों बेसनखौ बेसन खुरैथाम होबाय बेयाव ओमफ्राय आं होबाय बेयाव सिनि एसे होबाय ओमफ्राय जार्जि आरो जार्जि गोदै जानायजों खोथा गोदै बुरजा जानोबा गोदैबो होजागोन बुरजा होजागोन गोदैखौ ओमफ्राय खम जानोबा खम होजागोन ओमफ्राय बेयाव होबाय आं संख्रि एसे हालदै देनाय ओमफ्राय नेम्बु रस हरबाय आं बेयाव एसे बेयाव नेम्बु रस हरबाय आं एसे नै सामससेनि जख' ओमफ्राय हालदै होनोसै कालारा मोजां जानायनि थाखाय हालदै होबाय नै दा आङो नैदि मोनसे बर्तन लाबाय ओमफ्राय बेखौ मोजाङै हुगारनानै आं बेयाव नै रिफाइन होबाय रिफाइन होनानै आरामसे ओरै फोनलाजोब्बाय आरो बेखौहाय ओरै फोनलानानै लाजोब्बाय बेखौ आङो दा दोनथ'नोसै बेखौ दै होनोसै आं दै लाबाय एसे एसे दै होनानै मिक्स खालामनानै नायनोसै आङो ओमफ्राय नै इन' हरनोसै आं पेकेटसे बे जाहैबाय इन' होबाय आङो दैखौ एफा एफा होनानै आङो मिक्स खालामसै दैखौ एसे एसे होनानै मोजां जागोन आरो मेचिन थाबा हले 3 मिनिटजोंनो जायोमोन दा आंनाव मेचिन गैया आं दा सामसजोंनो आं बानायनोसै नै दा जाहांबायानो नै गलायनाया जाहांबाय मोजां गलायथारनांगौ आरो नै एसे नांबावगोन बेखौ गलायनानै आङो आधा घन्टासो दोनथ'नोसै ओमफ्राय बेयाव दैया दुंदोंना दुङाखै बेखौ नायनोसै आङो बेयावनो आधा घन्टासो दोनथ'बाय आङो लोगोफोर आं सदा होनो बावदोंमोन ओमफ्राय दा नैखौ आं सदाखौ होफिनसै आरोना एसे जागोन सदा होनानै आङो गलायफिनबाय जाबाय नै दा जाबाय बेखौ आं नैबे बर्तनाव दोननोसै बेयाव आङो अलरेडि रेडि बानायनानै दोनखानाय बियो रिफाइन आरि फोननानै दोनखानाय जाहाथे रिफाइना माबाना बिज्ला जानानै सिथाबि आरोखि जाहाथे धक्लाया बेनि थाखाय आं बेयाव रिफाइन आरि फोनना दोनखाबाय बेयाव दोनसै आंथ' एसे सोमोबाय नै दैयाबो दुंसिगोन ओमफ्राय नोरै फारसेजों आङो रस बानायनोसै आरोखि रस आङो नैबेयाव रिफाइन सेन हरबाय निम बिलाइ दोंनैसो हरबाय मोदोमो आरो निम बिलाइ होबा निम नङा सरि नरसिं बिलाइ
बेखौ होबा मोदोमो बेखायनो एसे दोंनोसो होबाय ओमफ्राय आं दा होनोसै सिनि सामसआव बुरनोसै ओइ माबाखौ लाबोनाय दैखौ सिनि हरबाय आङो दा इयाव दै हरनोसै एसे ओमफ्राय बुरजा होनो नाङा दैखौ फैबानो जाबाय जायखौ आङो दा ग्लब ग्लब गोदौ होसिगोन ओमफ्राय इयाव आरामसे ओरै दोनहरनोसै आङो स्टेन सायाव दोनहरबाय दैखौ माबाखौ दख्लाखौ ओमफ्राय आं आरामसे खोबनानै दोननोसै खोबदो लाबो खोबनानै दोनबाय आं बेखौ बेसेबांसिम जायो एसेबां नायनानै खोबना दोनसै ग्रोब जाया माथो खुरैयाबो नै लोगोफोर आं खुलिनानै नायबाय जादोंना जायाखै ओरै टेस्ट खालामनानै नायबाय सिखाजोंबो बानायजागोन ओमफ्राय माबा मोनसे गन लानानैबाबो बानायजागोन आरो नैयाव जादोंना जायाखै मिथियो एसे गंबाव बायदि मोनदां आं दसे खोबहाबना दोनथ'बावनोसै जाथ'वाखै इसे नांबावगोन जाबाय लेबु एसे सेबना हरबाय आं लेबु रस लेबु सेबनानै हरबाय एसे दा लोगोफोर आं खुलिना नायसिगोन जाबाय बियो जाबाय ओमफ्राय गेसखौ आङो अफ खालामबाय ओमफ्राय गुदुं नङा बेयो जिस्रि हरनाय होनायाव दोनबाय दोननानै ओमफ्राय बेखौ आं दा ओरै साइसनि हाखानोसै बेयावनो जायगायावनो हाखानोसै आङो आरे गुबुन एसे सुहोनो मोननांगौमोन गिदिर साइजबो हानो हागोन फिसा साइजबो हानो हागोन नोंनि गोसो गेटासो थांबाय जिंखौ आङो माबायनि बानायबाय एसे थान्दा बानायनांगोन खामथ'दो दसे ओरै लगायनोसै जागोन ना गैया वाव yummy yummy Hello, sister. Oh. जानो लुबैनाया मा ओमफ्राय नै दहाय बानायनानै दोननाय रसखौ नैयाव होनोसै आङो सामस नांगौ बेखौ होबाय दहायनि रसखौ टेस्टी नायदो नै दानिया स्पन्जी बरिया जाखाबाय जानांसिगौल' एबार आं जानायनोसै फार्स्टआवनो